बे समाव BTCनि साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम जोंनिफ्राय मोनसे गोनांथिथार सोंथि आरो बे सोंथियानो जाहैबाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबाननिफ्राय एबा आफादनिफ्राय आजिरा लानायनि उनाव BTCनि थागिबि रायजो राजाफोरा माबे राजखान्थि दोलोआव नोंथांमोना आखाइ हमनायखौ लुबैयो। बे समाव मख'नांगोन दि जोंनि BTCआव मोननै गोख्रों राजखान्थि हान्जा दं। बेनो जाहैबाय BPF राजखान्थि हान्जा आरो UPPL राजखान्थि हान्जा। थामहिनबा हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय BPF राजखान्थि हान्जा आरो गुबुन फारसेथिं प्रमोद बर'नि दैदेननाय UPPL राजखान्थि हान्जा। बे समाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा आफादनिफ्राय आजिरा लानानै राजखान्थिनि फोथाराव आगान होगोनखौ बयबो दिनैनि समाव एबा गोसोआव दंसै। दा बे समावनो जोंनिफ्राय सोंथि खालामोदि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा जुदि थारैनो आफादनिफ्राय आजिरा लायोब्ला बिथाङा माबे मोनसे राजखान्थि हान्जायाव जगदान जाहैनाय एबा आखाइ हमनायखौ नोंथांमोना लुबैयो। BTCनि गोख्रों मोननै राजखान्थि हान्जा ना हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय BPF राजखान्थि हान्जा ना प्रमोद बर'नि दैदेननाय गोख्रों UPPL राजखान्थि हान्जायाव दिपेन बर' बिथांखौ जगदान जानायखौ एबा माबे मोनसे राजखान्थि हान्जायाव जगदान जानायखौ नोंथांमोना एबा BTCनि रायजो राजाफोरा लुबैयो। नोंथांमोना जोंनि बे खौरांखौ नायनायनि उनाव जोंनि कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहर दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा थारैनो हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय BPF ना प्रमोद बर'नि दैदेननाय UPPL राजखान्थि हान्जायाव आखाइ हमनायखौ लुबैयो। नोंथांमोना साफा साफा जोंनि बे कमेन्ट सेक्सननि गेजेरजों आबुङै नोंथांनि साननायखौ फोरमायहर। मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथाङा गाव गावनि फिसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनो गोसो दं नामा? बड'लेण्ड स्टार एकाडेमिया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोजां खौरां। क'क्राझार सहरनि सा फारसे तितागुरि भबानिपुर एबा समबाय भवन अफिस साखाथियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाखो 6 निफ्राय थाखो 12 सिमनि थाखाय 2026-27 मायथाइनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं। मख'नो गोनांदि बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाखो 6 निफ्राय थाखो 9 सिम बर' मिडियाम आरो थाखो 11 आरो 12 थाखोआव इंराजि आरो बर' मिडियाम जागोन। लोगोसे बे फरायसालियाव साइन्स, आर्टस आरो कमार्स स्ट्रिम थागोन। बे फरायसालियाव हौवासा आरो हिनजावसाफोरनि आलादा आलादायै थाग्रा हस्टेलनि खाबुबो दं। मख'नो गोनांदि बे फरायसालियाव BPL गोनां फरायसाफोरनि थाखाय एडमिशन फिसआ अफार थागोन। जाय फरायसाफोरा बर' मिडियामजों टप 10 बे फरायसाफोरनो 2 बोसोरनि थाखाय फ्रियाव फुल कर्स होनाय जागोन। बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनो मोजांथार खाबुफोरबो होदों, जेरै सानफ्रोमबो GK, कम्पिउटार, रिजनिं, इंलिश स्पिकिंनि जुनिया क्लास मोननो हागोन। मोनफ्रोमबो दानाव मक टेस्ट मोननो हागोन। मोनफ्रोमबो सनिबाराव उफ्रा मावफारिनि फोरोंथायनि खाबु होनाय जागोन। सानफ्रोमबो फ्रियाव JEE आरो नीटनि फोरोंथाय होनाय जागोन। 85% बारा मोननाय फरायसाफोरा फ्रि एडमिशन मोननो हागोन। बे बड'लेण्ड स्टार एकाडेमि फरायसालिया थाखो 6 निफ्राय थाखो 9 फरायसाफोरनि थाखाय मोनफ्रोमबो थाखोआव गासै 20 फरायसाफोरनि मुं थिसननाय जागोन। आबुङै मोनथिनो थाखाय गाहायाव होनाय जानबुं नम्बर 7638008149 6000349997 6003494371 आरो 7896667636 नम्बराव खौरां लानो हागोन।